नुबा गाज्रि मोनगोन ना बियो साला आंखौ होदों होननानै प्राइसखौ नांगौबा कमेन्टआव सोंहर खोन्थाहरगोन आं गायना खाफैनो बेसेबां दावराव जाबाय थादोंब्रा बे मानसि मासेयालाय মাননীয় ওই আমার বিটিসি অঞ্চলর রাজ্যবাসী আমার এই ইলেকশন কিলে আমার পাবলিক বেলাকে জাম বাক করে দিয়েছে নহয় जालायबाय नै जोंना दिनै गोदान प्रिन्ट बानायलायबाय गस्लायाव बानायनायनि थाखाय नै मेसिना बेनो सोरबाफोर बानायनो गोसो जादोंबा दतमा बाजारनि पुलिस पइन्टआव फैनो हागोन नोंथांमोनखौ बयखौबो फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोनना दखाना बेनो जौ दखान दङ नैबाव मोनसे वाइन शप नै आं केरासिन मानसिफोरनि अर्डार होनाय गोबां दङ सीसी केमेराबो दङ जेबो खावनानै नङा बेनि दखानाव खावबा हमजाफिनगोन गोजौ खर' गोमाबाय गोजौआव जादों जों दा गस्लायाव प्रिन्ट बानायनो नागिरदों गाइसमोन गस्लायाव प्रिन्ट खालामगोन बेखौ गाबोन नायबाय बे गस्लाखौ आं न'आव लांनो गोसोसो नङा मानसिखौ आं गोसोसो होग्राखौ हिनजावखौ गोसोसो बुसिम लुबैखायो आं गोसोसो होग्राखौ माथाय नोगोर जोंखायो आं जाबाय प्रिन्ट जाबाय बे दे बार जाना होमबा बारबो मोनजायो अब जाबाय गिदिंलायबाय बे ल'गआ नैबाव आगसिथिं थागोन ना एबारनिखौ 3x3 प्रिन्ट बानायसै 3x3 बाबाजै नै बानायलायबाय नोंथाङा फिसा जाबाय बानायलायबाय नै गेमसो फिसाया प्रिन्ट जागासिनो दे गस्लाया फसायखादो बेनो मेसिना बारा नङा 200 प्रिन्ट खालामखांनायनि उनाव हाख'बाय माबा केमेरा लानायखौ रोङा आरो नों बिदि लायो प्रिन्ट खालामखांनायनि उनाव हाख'बाय बाराव बे मिरर प्रिन्टना ओंखायनो सिनायाखै दाहाय गस्लायाव प्रिन्ट बानायखांबा सिनायगोन बे बेसेबां डिग्रियाव जायो 360 बा बेथ'रा नैबे थुनाय थायो नालाय बे थुनायाव खारनायनि खेबसे ओरै होगोन नांगौ प्लेन खालामग्रोनांगौ कमप्रेसर जाथारसै नै 360 ना 350 जाबाय गुदुं जाबोथारबायथ' नै गोजौआव पकेट साइडआव होदों गुदामा नैसिम फैयो गाबबाय नै जाबाय बार' दुदुआलाय बेसे आया बेबारावनो होसिगोन जाबाय
बेखौ एसे गोरा मारिदो बेसेबां मिनिट नांगौ बेहाय 60 सेकेन्ड 60 सेकेन्ड 360 जागोन होमबा जाबाय 60 सेकेन्ड लागोन थुबानो जेनेबा गस्लायाव बानायबाय बानायफैदो दतमायाव पुलिस थाना माबा पुलिस स्टेशन माबा पुलिस पॉइंट र दतमा बाजै हटेलखौ सोरबा मोनथिबा डाइरेक्टल' फै सोंफैबा मोनगोन दाबो गाबा बारायाखैनो फरायसालियाव लानांगोन ना 360 जानांगोन होमबासो टाइमा चेन्ज जागोन Why mama was switched on? साबसिन माथो जाब्रा बे गाहायनिया दुगैफिनो नालाय एबारावलाय दावखोबाय थाब जागोन 358 59 टाइमा चेक खालाम जासिगोन नुबाय गाबबाय एबारसो स्टार्ट जादों आरोना गाबाय एबार फिल्म जासिगोन 8 7 6 5 4 3 गाबसिगोन बे एबाराव 1 0 गाबबाय वाव उखुन्दै खुलाय रं नङा बे बर्डार होदों वाव नुबायना नाय बर्डारालाय मा जाखो सिङाव पेपार सोफानांगौ माबानाय नांगोन ना पेपाराबो जायो एबाराव बिखुंनिखौ प्रिन्ट खालामसै एसे गेजेराव माबाया गस्ला देरहोसिगोन मानो जाबाय गंबाय प्लेन खालामगोन ना लानोसै गस्लाखौ खेबसे गस्लाया ओरै समान जाखाबायथ' एसे होयो दं एबाराव बिखुंनिखौ प्लेन खालामसै जाबाय मारो बावो $360 एबाराव बे अट'मेटिक जायोना होनाय लोगो लोगो अट'मेटिक जायोना बेयो अट'मेटिक माने बे टाइमा गाव टेम्पारेचारखौ लाग्रोबाय जाबाय मानसिफोरा 11,000 हाबाखै जोंना गैया बे फांखा मालाय गरम जाबाय बे बिसिना गरम जानानै खाबावबो बानायो नांगौ बानायफैनो हागोन खाबाव नोंनि महरबो होनो हागोन मोखांखौ माथिबाय आं नुबा गाज्रि मोनगोन ना बियो साला आंखौ होदों होननानै
प्राइसखौ नांगौबा कमेन्टआव सोंहर खोन्थाहरगोन आं गायना खाफैनो गाब्बाय ओरै फारसेजों हे नुजाबाय बहा बन्दारि सासे जाजोबखाबाय एसे ओरै माथो जोङो जेबो सिनाया बेखौ खिन्थु बरिया साइज नुबाय बेलथेलाय बेखौ सुखानांगोन ना नों गुफुरखा ओरैहाय बोरै नांफैलाय बिथिं बोरै नांफैलाय बेसो नङालै एसे नङाना बे Testing